खुलुमबाय बे समाव मोनसे गोनां रादाब नोंथांमोनहा बयबो मिथिखायो जानांगौ ट्राफिक रुल्स सिफायोब्ला मा साजा मोनो हान्थामेला बिफाना नोगोरारिफोरखौ जाब्रबथाय जानायनिफ्राय रैखाथि होनो थाखाय माखासे नेमफोर फोसावदों नंगौ जाब्रबथाय जानायखौ होबथानो थाखाय ट्राफिक रुल्सखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनानै होदों हान्थामेला बिफाना ट्राफिक रुलखौ गोख्रों खालामनानै हान्थामेला बिफाना ट्राफिक रुल सिफायगिरिफोरनिफ्राय जुरिमाना लायो नंगौ जायफोरा ट्राफिक रुलखौ सिफायो बिसोरो जुरिमाना होनाङो जेरै हेलमेट गानाब्ला सीट बेल्ट गानाब्ला एबा गुबुन गुबुन रोखोमनि ट्राफिक रुल सिफायोब्ला जुरिमाना होनाङो नोगोरारिफोरा बे ट्राफिक चालानजोंनो सोमोन्दो थानाय रादाबखौ नोंथांमोननि थाखाय बे समाव लानानै फैदों बे खेबनिफ्राय ट्राफिक चालान होनाया नोंथांमोननि थाखाय गोरलै जासिगोन बे खेबनिफ्राय नोंथांमोनहा WhatsAppनि गेजेरजोंनो ट्राफिक चालानखौ हरनो हासिगोन नंगौ ट्राफिक रुल सिफायगिरिफोरनो बे खेबाव थोंजोङै WhatsAppआव ई-चालानखौ दैथायहरगोन WhatsAppआव मोनसे लिंक हरगोन बेयाव पेमेन्ट खालामनायनि अपशन थागोन मख'नो गोनांदि गोबां समावनो मानसिफोरा चालान दाननायखौ मिथिया बेनिखायनो WhatsAppनि गेजेरजों गोसोखांहोनो थांखि लादों बेनि अनगायैबो पेमेन्ट होनायनि रिसिप्टखौबो WhatsAppनि गेजेरजोंनो मोननो हागोन नोंथाङा बे खेबनिफ्राय WhatsAppनि गेजेरजों नोंथाङा ट्राफिक चालानखौ हरनो हासिगोन हान्थामेला बिफाना नोगोरारिफोरखौ जाब्रबथाय जानायनिफ्राय रैखाथि होनो थाखाय माखासे नेमफोर फोसावदों नंगौ जाब्रबथाय जानायखौ होबथानो थाखाय ट्राफिक रुल्सखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनानै होदों हान्थामेला बिफाना ट्राफिक रुलखौ गोख्रों खालामनानै हान्थामेला बिफाना ट्राफिक रुल सिफायगिरिफोरनिफ्राय जुरिमाना लायो नंगौ जायफोरा ट्राफिक रुलखौ सिफायो बिसोरो जुरिमाना होनाङो जेरै हेलमेट गानाब्ला सीट बेल्ट गानाब्ला एबा गुबुन गुबुन रोखोमनि ट्राफिक रुल सिफायोब्ला जुरिमाना होनाङो नोगोरारिफोरा बे ट्राफिक चालानजोंनो सोमोन्दो थानाय रादाबखौ नोंथांमोननि थाखाय बे समाव लानानै फैदों बे खेबनिफ्राय ट्राफिक चालान होनाया नोंथांमोननि थाखाय गोरलै जासिगोन बे खेबनिफ्राय नोंथांमोनहा WhatsAppनि गेजेरजोंनो ट्राफिक चालानखौ हरनो हासिगोन नंगौ ट्राफिक रुल सिफायगिरिफोरनो बे खेबाव थोंजोङै WhatsAppआव ई-चालानखौ दैथायहरगोन WhatsAppआव मोनसे लिंक हरगोन बेयाव पेमेन्ट खालामनायनि अपशन थागोन मख'नो गोनांदि गोबां समावनो मानसिफोरा चालान दाननायखौ मिथिया बेनिखायनो WhatsAppनि गेजेरजों गोसोखांहोनो थांखि लादों बेनि अनगायैबो पेमेन्ट होनायनि रिसिप्टखौबो WhatsAppनि गेजेरजोंनो मोननो हागोन नोंथाङा बे खेबनिफ्राय WhatsAppनि गेजेरजों नोंथाङा ट्राफिक चालानखौ हरनो हासिगोन